Hello friends, नै दा जोङो सरलपारा थांगासिनो दं कमार्स डिपार्टमेन्टनि जानानै जों गासिबो जमा बास गंसे लाबाय मैयानो थांनो गोनांमोन बे पिकनिकआव बाट बिदिनो मानिबा थाखाय हेडआ पारमिसन होयिनि थाखाय दा दिनै खालामनाय जाबाय दा बेनि थाखायनो दिनै 21 तारिख जाबाय 21 तारिखआव दिनै थांगासिनो दं आरो दा नै स्टार्ट खालामबाय जार्निखौ दायो थांगासिनो नोंथांमोना नायलांबाय था जोंजों लोगोसे देखायलांबाय थागोन माने पुरा गासिबो एक्साइटेड बेयाव पुरा इन्जय खालामजोबगोन गासिबो एक्साइटेडखा नायलांबाय था नै दा जार्निखौ स्टार्ट खालामबाय जोङो नायलांबाय था Ya, get pasannya, be get lagi, bisa lagi जोंना सारमोना. Masih, gimana kalian? Ya, dukaniफोर nih ya, बायनानै जागौबा, mana जानोनो जायगायानो बिराद प्रब्लेम. नै जोंना बासआ जोंना नै जोंनि ब्र'आ लाबोदों पार्सनेल कार. समायना रमायना एसे जायगा बानायगासिनो दं जायगाखौ देखायनो र' जोंहा आदामोना जोबथा ओंखाम जादों बिसोरनो लास्ट जों दहाय जाखांबाय भिडिअ खालामनो हायासै मेथाइ दामनायनि थाखाय बेलासि जाबाय समा सान हाबसिगोन